लोगोफोर दायो आङो नै गुवाहाटी नर्थ गुवाहाटीनि GNRC मेडिकेल हस्पिटालाव दंफैयो आरोना नै बेयो जाबाय बेनो आरोना नै लोगोफोर मा जाबाय ओरैबायदि लामाया आरोना नै एकदमबारे सिङाव आरोना बेफोरबायदि ओरैबायदि आन्दायनांलाबायो आरोना लामाखौ बे जाबाय सरि स्टेसननि ससे थाबायलांबानो मोनो आरोना लोगोफोर आङो नै सिंनि खोन्थादों ना ओरैबायदि माने सिङाव हेब्रे देब्रे लामा आन्दायलाबायनो नागिरो आरोना जों खारायसिनलाब्रा ओरैजाय खारसिगोन नालाय